कार्बि आंलं जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि बाखनायथाव हाबाफारि। बर' बिजों आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनाय आरो रैखाथि होनायनि थांखिजों सांग्रांथि हाबाफारि लागासिनो कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादा। बर' बिजों आरो राव फेहेरनाय मावथांखि मुं लानानै कार्बि आंलं जिल्लानि दाब दाब बर' गामिफोर आरो फरायसालिमाफोराव सांग्रांथि हाबाफारि लागासिनो दं। थांनाय 14 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै दासिम गोबां बर' गामिफोर आरो फरायसालिमाफोराव बे सांग्रांथि हाबाफारिखौ लाबोबाय। थांनाय सानखालिबो लांहिन ओनसोलनि गंस्नि गुदि फरायसालिफोराव बर' राव आरो बिजोंनि सांग्रांथि हाबाफारिखौ लानाय जादों। बर' थुनलाइ आफादा जोंनि फरायसालिफोराव गथ'फोरनि अनजिमाया खमायलांनायनि सायाव गार्जेनफोरखौ एसे बुजायनो थाखाय सांग्रांथि मेल लादों। दिनै बे सांग्रांथि मेलाव आंबो फैनानै एसे गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो बुंनो सानदों, बाक्सा जिल्लानि गेदेमा मनज स्वर्गियारिया बर' मिडियामाव फरायनानै जों बयबो मिथिसारनाय UPSC एग्जामाव पास जानानै दा इन्डियान पुलिस सार्भिसेस IPS अफिसार जानानै दङ। गेदेमाया बर' मिडियामाव फरायनानैनो जोबोद नाजानानै बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै इन्जिनियार साख्रिखौ नागारनानै रेलवेनि साख्रिखौ नागारनानै UPSC एग्जामखौ होनानै बिथाङा खेबसेयावनो पुलिस सार्भिसनि IPS अफिसार जानो हादों। गेदेमाया दा आं खोनानाय बादिब्ला बोसोरथामसोनि सिगाङाव झारखन्डआव पस्टिंआव दङमोन। दा गेदेमाखौ जोङो बर' मिडियामनिफ्राय बेबायदि जे जाहैनो हादों बेखौ जोबोद रोजा रोजा गेदेमानिसिम साबायखर जासिदों। आरो लोगोसे सासे आं अफिसारनि खोथा बुंबावनो नागिरदों, क'क्राझारनि गेदेमाया सरन नार्जारि। गेदेमाया बर' मिडियामाव फरायनानै मेट्रिकआव 3rd डिभिजनसो पास जादोंमोन। गेदेमाया गावनि नारा नाथा नाजानायजों APSC एग्जामाव पास जानानै दिनै BDO जाहैनो हाबाय। APSC एग्जामाव पास जानानै गेदेमाया बर' मिडियामनिफ्रायनो पास जालांनाय। गेदेमाखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावनांगोन। आरो जों नाजामारोब्ला बर' मिडियामनिफ्रायबो जोबोद खस्थ' खालामनानै नाजामारोब्ला APSC हक UPSC हक बा जिखुनु इन्डियानि बा आसामनि गोरासिन एग्जामफोरखौ जों साक्सेस जानो हायो। बेखौ जोङो माखासे बर'निफ्राय देरहासार जानाय गेदेमाफोरनिफ्राय जों बिनि फोरमानखौ मोननो हायो। आं दिनै एसेखिनिखौनो बुंनो फोजोबबाय। गोजोन्थों। दिनै नैबे 2022 मायथाइयावबो जोंनि कार्बि आंलं जिल्लाया जोंनि गुदि फरायसालिनि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै जोंहा नैबे 23 आरो 24 साननैनि हाबाफारिखौ लानानै खालामनाय जादों। दिनै जोंहा सेथि हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। दा जोङो देग्लायबो बे फरायसालियाव थानाय माखासे जोंनि फरायसाफोरा बा फरायसुलिफोरा बिबाङा खमायलांगासिनो दं। बिनि थाखाय जों फरायसुलिफोरनि गारजेन एबा बिमा बिफाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै जोंहा सानसेनि हाबाफारिया दिनै जोंहा जोबनानै थांबाय। दा गाबोननि हाबाफारि दंबावो। दा गाबोननि हाबाफारिया जाहाथे जों मोजां खुंलांबाय थांनो हायो, बेखौनो आं मिजिंथिनाय थाबाय।